माबोरै दं लोगोफोर? बेलासिनि बेरायफैदों, एकदम थान्दा थान्दा फ्रेस फ्रेस बार जाफैदों। जोबोद समायना नुवाखै जायगाया? सोर माबोरै दं? जोंनियाथ' फैथारबायलै समाया। नै दासान्दि मा होनो, दिनैयो 22 तारिख जाबाय आरोना, जायखिजाया। बेनिफ्राय इलेक्सननि जिथु रिजाल्ट, बे रिजाल्टआथ' खाथिनिफ्राय खाथिसिम सफैथारबाय। नोंथांमोना मा सानो? देरहानायाथ' BPF-आनो देरहाखागोन बे बारावबो। जायखिजाया BPF-नि अनगा रावबो जुजिनो हानाय गोहो गैया। UPPL-आथ' गैला, सेवबाय। बिथांमोना ताला साबि बन्द' खालामनानै बेलेगाव खारबाय जानांगौ। UPPL होननाय बुस्थुआनो गैला। रिजाल्टखौ नेनानै हांखुर जाथारबाय। रिजाल्टआ माब्ला मोनफैगोन, माला सफैगोन नेगासिनो दङ। रिजाल्ट मोनबासो गोसोखौ स्रां मोनलायसिगोन आरो रिजाल्टखौ मोनखांनायनि उनाव। जायखिजाया बयबो नेगासिनो दङ, आंबो नेगासिनो दङ रिजाल्ट सफैनायखौ। रिजाल्टआ सफैबा गोसोखौ स्रां मोनसिगौमोन। रिजाल्टआ माला सफैयो? नंगौना नङा लोगोफोर? नाथाय दासान्दि वेस्ट बेंगलाव जोबोद गुदुं बार बारगासिनो दङ। इलेक्सन केम्पिंआ एकदम पुरा BJP आरो TMC-जों जुजिलायगासिनो दं आरो तृणमूल कंग्रेस ममता बेनार्जी आरो BJP-जों जुजिलायगासिनो दङ। बेजों जोंहा जेबो खोथा गैया, नाथाय बिसोरनिखौबो नायनांगौ माजे माजे इन्टारेस्टिं। जोंनियाथ' BPF आरो UPPL-नि जिथु जुजिनाय दावहा दावरावमोन, बियो जोबथ'बाय। दासान्दि बिसोरनिखौ नायगासिनो दङ। 4 तारिखहालागै बिसोरनिखौनो बाय नायथ'नांगोन आरो ना, गोसोआव खान्थि लानांगोन। 4 तारिखनि उनाव जेब्ला माने रिजाल्ट आउट जायो, बेनि उनावसो अमा मासे नागिरखाना दोननांसिगोन जोंनिया। अमा मासे नागिरखाना दोननांगोन। जायखिजाया जोंनियाथ' देरहानाया 100% सियर जाखानानै दङ। बैसागोनि पार्टि अमा जायै जायै माने एसे जिथु माने देहाफोरा आलायस्रो जानायखा, दुरबल जानायखौ। आरो बे इलेक्सननि रिजाल्ट जिथु 4 तारिखनि रिजाल्ट आउट जानायनि उनाव मथा-मथि मासे देथारनानै जाखांबासो गोसोफोरा खान्थि मोनसिगोन आरो ना। माबा अखायाबो हायां हायां जागासिनो दं। बोथोरा बिराद गाज्रि। एकदम बोथोरा माने सानफ्रोमबो हराव अखा हायो। अखा हानायानो खामानि जाबाय बोथोरनि। हरावबो हायो, बेलासिबो हायो, सानावबो हायो। माने जेबो खामानि मावनो सुख गैया आरो ना। हाहां हाहां जाबायानो थायो। जियानो जादों, रिजाल्टखौ नेगासिनो दङ। माब्ला ओंखारो रिजाल्टआ, माब्ला आउट जायो, नङा होमबा? रिजाल्ट आउट जानायनि उनावसो गोसोफोरखौ स्रां मोनसिगोन, जेब्ला BPF सरकार आरो BJP NDA, जायखिजाया BPF-निफ्राय 10 जनसो MLA बा 10 जनसो MLA थांबाथ' टेनसन गैला। UPPL-नियाथ' आरो बहा बाव, बिसोरखो जोंनो मालाबाफोर लामा सामा गारि सारिफोरदो अबावबा लोंनानै गोलैलाबायना थानाय लोगो मोनबा बोखांनानै हरदे अननानै। BPF-निबाबो UPPL-नि मानसिफोरखौथ' टेनसनजोंनो लोङै जायै लामा दथाफोराव गारि बाइकफोरदो एक्सिडेन्ट जानाय लोगो मोनगोन, गोलैलाबायनाय लोगो मोनगोन। अननानै बोखांना हर, गासैबो गाज्रि दामोन। दिनैनि कारने बास जोबथ'बाय। 4 तारिखनि थाखाय एसे तपस्याफोर खालामनि मोजाङै।